Pani Pati Beturan gasnya nih. Godo-godaनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय नारासिङा फुजा माइनाव लेंग्रा माइनाव लेंग्रि माइनाव बबि माइनाव बबा माइनाव खाला माइनाव खानि माइनाव सावख्ला माइनाव सावख्रि मोनामरां खालामग्रा दाबो बेयावनो खावन आथार' खावन दंमोन आरो मागो फोरबो नारासिङा होनना बुङोबा जोङो बोसोराव जोङो मावै दाङै फुजा बे दमासि समाव जों फुजा होनायखौनो जोङो सुंथाबै जोङो नारासिङा होननाय जायो दा मावनानै जाग्रा जोङो सुबुं दा बे खेथि बाथि मावनानै गोलाव मावबाय जों गुदा गुथि मावबाय आरो जोङो आथिं आखाइ दैज्लां समाव सेवबाय एरैबाय दा बेखौनो जोङो मोनसे मोजां दिन बोथोर लानानै जोङो मागो फोरबो फालियो बेखौ 10 मासनि उनाव जानाय फोरबोखौनो दमासि माने 10 मासि माने बर' समाजा सोदोमस्रि मोननायनि उनावनो जोङो इसोरखौ जोङो खुलुमबोनाय हुदाखौ जों खालामबोदों बे हुदा खालामबोनायनि गेजेरावनो जोङो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय खान्थि हिसाबै बेनो जाबाय जोङो बोसोराव मावनाय दांनायफोरखौ जोङो मोजाङै मोजां मोनफुंनो हाथों जोंहा हुबै बोराय एबा बैलागुर बोराव जों बोर बांसा बियो दा बिनि थाखाय बे बाग्राजों बेखिनियानो आच्छा बेखिनियावनो गोजोन्थों आदानिसिम जोंहा बे नारासिङा फुजाखौ मानो होनाय जायो बिनि सोमोन्दै गुवारै बेखेवनानै होबाय जोंनि आदा अनन्त खुंगुर बसुमतारिया दे गोजोन्थों आदा सासे गाबावबाय दा बाजैयानो गाबाय फैबाय सियारा मोनसे खमायदो सासे गाबावलायनाय हासुनानै जिरायनाय इसे बावसैनो मोनो बांद्रायल' फुसैनो मोना Suwarni, Ibu dong Pungza Bosumataри, Nietzsche, Konsona Bosumatari.
बसुमतारी नै मोजां खारबाव दे मोजां खारबाव दे Ready Batago, Kilometer खारनाय सासे धोनि नैथि लाइमोन रितु Ausong Sabi ko tayo Danya Music Share Cium Dojaya Pit Mulima Arno Cium Dojaya